हाय गुड इभिनिं आं दा सापागुरि नेसनेल हाइवेनि साखाथियाव दङ आं नोंथांमोना बे नेसनेल हाइवेनि साखाथियाव थानाय जायगाफोरखौ दिन्थिगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालाम जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सौहैयो